खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। समाजवादी पार्टिया गुमा बियाबाव ब्लक कमिटि दाफुंबाय। एयार इन्डियानि बिरखंआव आरोबाव जेंना खुनुरुखुमै जिउ रैखा 180 दावबायारि। गसाइगावआव ट्रेक्टरनि जाब्रबथायजों जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासे गोब्राब जखम। थार्मेल पावार प्रजेक्ट गायसंनायखौ लाना बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव गोजौ थाखोनि मेल खुंदों। सोनाब बंगआव अजद गोनां बाथ्रा दान्थेलायनायनि जाउनाव सासे बिएसएफ जवाना गावनि सेनियरखौ गावथारदों। सतियानि चन्द्रआथियाव मोसानि उदखार मासे मोसौ अरथारलांदों। पाकिस्तान जिन्दाबाद आरो मोसौ बेदर जिन्दाबाद होननानै फेसबुकआव पस्ट होग्रा आसामनि सासे लाइमोनखौ खादों। मणिपुराव रैखाथि हानजाया हाथियार बेफ्रुग्राजों लोगोसे 4 सुबुंखौ खादों। इन्डिग'आ 20 सेप्तेम्बरनिफ्राय दिल्ली आरो जरहाटनि गेजेराव बिरखं सिबिथाय जागायगोन। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। समाजवादी पार्टी आसामनि रायजोआरि आफादगिरि ब्रजेन कुमार हेन्डिक आरो समाजवादी पार्टीनि बिटिसि बिबानगिरि तेनलुं मुसाहारिनि दैदेननायाव दिनै क'क्राझार जिल्लानि गुमा बियाबाव मोनसे गोदान ब्लक कमिटि दाफुंनाय जायो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि नेहाथारि जयन्त बसुमतारी आरो कमल कुमार मोनहा बाहागो लादोंमोन। बे कमिटिखौ गायसननायनि उनाव ओनसोलाव पार्टीनि गुदि थाखोनि आफादारि दाथायखौ बांहोनायनि नोजोर आरो थांखि लाबावदों समाजवादी पार्टीआ। दोलोनि दैदेनगिरिफ्रा मिजिं थिनायजों लोगोसे गोदानै दाजानाय ब्लक कमिटिआ बियाबनि सुबुंफोरनि जौगाथायनि थाखाय गावखौ बावसोमनानै फैगौ बिटिसि बिसायख'थियाव मोजां फिथाइ थायहोनो हागोन होननानै फोरमायथिदों। एयार इन्डियानि थाखाय बे सानफोरा जोबोर गाज्रि। अहमदाबादाव गिख्रंथाव जाब्रबथायनि उनाव खमैबो गंसे एयार इन्डियानि बिरखंआव इन्जिनियारिं एबा जोनथोआरि प्रब्लेम्सफोरा नुजादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला दिनैबो एयार इन्डियानि गंसे बिरखंआव इन्जिन गाज्रि जानायनि जाउनाव कलकाता बिरखं गाथोनाव सा 180 दावबायारिफोरखौ बोख्लायनो गोनां जादों। रिपर्ट बायदिब्ला सेन फ्रान्सिस्क'निफ्राय मुम्बाइआव फैनाय एयार इन्डियानि बिरखंनि इन्जिना हरखाब गाज्रि जायो। सेन फ्रान्सिस्क'निफ्राय फैनाय बिरखंआ कलकाता जानानै मुम्बाइआव रावना होनायनि बाथ्रामोन। नाथाय इन्जिना हरखाब गाज्रि जानायाव दावबायारिफोरखौ कलकाता बिरखं गाथोनाव बोख्लायनो गोनां जायो। बेनि उनाव गासैबो दावबायारिफोरखौ गुबुन गंसे बिरखंजों मुम्बाइसिम लांनायनि राहा खालामनाय जायो आरो बेलासिनि 2 रिंगायाव गुबुन गंसे बिरखंजों दावबायारिफोरखौ लानानै मुम्बाइ फारसे रावना होयो। हरखाब इन्जिन गाज्रि जानाय एयार इन्डियानि बिरखंआव सा 180 दावबायारिफोर आरो सा 14 क्रू मेम्बार्सफोर दंमोन। बे जाथायनि थाखाय एयार इन्डिया गासैबो दावबायारिफोरनाव निमाहा बियो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गार्डेनपुर गामियाव समबारखालि बेलासि समाव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय जायो। गंसे ट्रेक्टर सालायगिरिया ट्रेक्टर जाब्रबथायाव जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासेया गोब्राबै जखम जायो। मिथिहोनाय बायदिब्ला दुब्लियाव हालेवखांनानै न' फारसे फैफिननाय समाव गुसेब लामाजों सालायनायाव ट्रेक्टरा जाम्फैयाव बेलथायलांनायाव ट्रेक्टरजों होसिनजादोंमोन सालायगिरिया। बे दुखुनांथाव जाथायजों जिउ गोमानाय सुबुंखौ रबिराम नार्जारि होननानै सिनायथिनो होदों। गोब्राबै जखम जानाय गुबुन सासेखौ राजा बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायजों गोब्राबै जखम जानाय राजा बसुमतारीखौ देहा फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम थिसननाय जायो होननानै मिथिनो हादों। क'क्राझार जिल्लानि परबरजरानि फाग्लिजरा पार्ट 2 बासबारि ओनसोलाव थार्मेल पावार प्रजेक्टनि थाखाय आदानि ग्रुपनो हा होनायनि हेंथायै गोख्रों सावरायलायनाय सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो परबरजरा बासबारियाव थार्मेल पावार प्रजेक्ट गायसंनायखौ
बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै बिटिआर सोरखारनि लिंथुमनायाव समबारखालि बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि सावराय नब्लाङाव मोनसे गोजौ थाखोनि मेल सावरायलायनाय जायो। बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि सामलायनायाव खुंनाय बे गोजौ थाखोनि सावराय मेलाव आदानि ग्रुपनो हा हगारनाय, बासबारियाव थार्मेल पावार प्रजेक्ट गायसंनाय आरो बेनिफ्राय सोमजिनाय जेंना जेंगोना आरो मुलाम्फागिरिफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बबेखानि बे मेलाव दिपेन बर'नि दैदेननायाव एबसुनि थान्दै हानजा, एफिडेसिएल, आदानि ग्रुपनि बिबानगिरिफोर, क'क्राझार जिल्ला बेंगिरि, क'क्राझारनि एसपि, परबरजरा सार्कोल अफिसार, दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय बर' समाज, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, परबरजरानि बाग्लिजरा पार्ट 2 बासबारि ओनसोलनि मेलेमजिबि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। सोनाब बंग'नि मुर्शिदाबादाव कन्स्टेबल शिवम कुमार मिश्र मुंनि सासे बिएसएफ कन्स्टेबलआ अजद होजाथाव नांज्लायनायनि सायाव गावनि सार्भिस राइफलजों हेड कन्स्टेबल रतन सिंह शेखावतखौ गावथारदों। गावनि सार्भिस राइफलखौ बाहायनानै बुथारदों गावनिख्रुइ सेनियर हेड कन्स्टेबलखौ। मख'नो गोनांदि बावैसो जालांनाय हारियारि दाङाबाजिनि उनाव सानैबो बे ओनसोलाव बिएसएफ इउनिटनि इन्टारनेल सेक्युरिटि डिउटियाव दङमोन। जाथायनि जाहोनफोरखौ मिथिनो थाखाय मोनसे नायबिजिरनाय कमिटि दानानै होनाय जाबाय होननानै बिएसएफनि सुलुङाव फोरमायदों। 56 बोसोर बैसोनि शेखावतआ इं 1989 मायथाइनिफ्राय बिएसएफजों दङमोन आरो 119 बेटालियननि सासे मावफारियामोन। राजस्थान जयपुरनि थागिबिमोन बुथारजानाय हेड कन्स्टेबल रतन सिंह शेखावतआ। आथिखालाव बिसि, फिसाजो आरो फिसाज्ला दङ रतन सिंह शेखावतनि नखराव। सतियानि चन्द्रआथियाव मोसानि उदखारि। भानपुर बिश्वनाथ माथावरिनि साखाथियाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मोसाया उदखार खालामदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला दिनै फुङावनो मासे मोसौखौ अरथारनानै गालांदों मोसाया। ओनसोलनि गार्जमान थावां मुंनि सुबुङा माथावरिनि साखाथियाव गावनि मोसौ गायखौ खानो लांनाय समावनो मोसाया बारसिननानै मोसौखौ अरथारो। बिगोमानि सिगाङावनो मोसौखौ अरथारदों मोसाया। नाथाय मोसानि गाग्लोबनायनिफ्राय खुनुरोखोमै जिउ रैखा मोननो हायो गार्जमान थावाङा। उननि समाव गामिनि सुबुंफोरा हस्रिखावना होसोबोनायाव मोसाया खारलांफिनो। रिपर्ट बायदिब्ला समबारखालि सानावबो मोसाया मोसौफोरखौ गाग्लोबनो नाजादोंमोन। जाउनाव ओनसोलनि थागिरि रायजोफोरनि गेजेराव मोसाखौ लानानै गिखांनाय थासारि सोमजिदों। नगाव जिल्लानि सासे लाइमोनखौ समाजारि बिजोङाव पाकिस्तान जिन्दाबाद आरो मोसौ बेदर जिन्दाबाद बायदि हारियारि कन्टेन्ट स्लगान लिरना होनायनि दायाव खादों। हमजानाय दायनिगिरिखौ मोखोल मुवानि बेन्दोंआव थानाय मयफानिनि थागिरि शफिकुल आली होननानै सिनायथिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला शफिकुलआ फेसबुकआव कन्ट्रभार्सियेल कन्टेन्ट महरै आपल'ड खालामदों आरो बेयाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सावगारियाबो लोगोसे दंफायोमोन। बे कन्टेन्टनि गेजेरजों समाजारि बिजों बाहायगिरिफोरनिफ्राय गोख्रों फिनजाथाय होफिननायखौ नुनो मोन्दोंमोन आरो बेनिनो माखासे बिबानगिरिफोरा पुलिसनो खौरां हरनायनि उनाव शफिकुलखौ खादों। बबेखानि दायनिगिरिया गोबाव समनिफ्रायनो खारखोमानानै दङमोनब्लाबो बे पस्ट होनायनि माखासे समनि उनावनो पुलिसआ बिखौ खानानै कास्टडियाव लांदोंमोन। आथिखालाव दायनिगिरिनि बेरेखायै मोनसे कमप्लेन होनाय जाबाय आरो दासान्दि जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। भारतारि रौनिया आरो आसाम राइफल्सआ मणिपुर पुलिस आरो सेन्ट्रेल पेरामिलिटारि फर्सजों लोगो नांना हाथियार लाग्रा दुथांफोरनि बेरेखायै मणिपुरनि गोबां जिल्लाफोराव 8 जुननिफ्राय 15 जुनसिम मोनसे गोख्रों अपारेशन खालामदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला सप्तासेसो खालामनाय अपारेशनखौ थौबाल, चुराचान्दपुर, काकसिं, तेनुपाल, सानजा इम्फाल, सोनाब इम्फालजों लोगोसे हाजो आरो जौयेन ओनसोलफोराव खालामनाय जादोंमोन। बे अपारेशनाव गासै 4 सुबुंफोरखौ हमनायजों लोगोसेनो रैखाथि हानजाया अपारेशननि समाव गं 23 हाथियार, 10 इम्प्र'भाइज्ड एक्सप्ल'सिभ डिभाइस, गोबां ग्रेनेड आरो गोबां गानग्रा खसाबफोर जब्द' खालामदों।
आसामनि थाखाय गाहाम खौरां दिल्लीनिफ्राय जरहाटसिम सिबिथाय होगोन इन्डिग' बिरखंआ फैगौ 20 सेप्तेम्बर 2025 मायथाइनिफ्राय बे सिबिथायखौ जागायगोन होननानै समबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिदों। आसामाव गोबां अख्रां लामाफोर दाजाबदेरनायखौ नोजोर होदों गिबि मन्थ्रिया। गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय दिल्ली जरहाट बिरखं सिबिथाया इन्डिग' एयारलाइन्सजों फोसावजानाय गोदान बिरखंनि लामाफोरनि बाहागो, जायनि थांखिया आसामाव अख्रां फोनांजाबनायखौ बांहोनाय। गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव फोसावदों बे बाथ्राखौ। बे गोदान लामाफोरनि थाखाय इन्डिग'नि गोजौ सामलायगिरिफोरजों सावरायजादोंमोन। इन्डिग' एयारलाइन्सआ आसामनि नोगोरफोरखौ हादोरनि गाहाय मिरुफोरजों फोनांजाबगोन। दिल्लीनिफ्राय जरहाटसिम सानफ्रोमबोनि थोंजों सिबिथायखौ फैगौ 20 सेप्तेम्बर 2025 मायथाइखालि जागायगोन आरो गुवाहाटीनिफ्राय सिलचरसिम फुंनि उफेरा बिरनाय आरो डिब्रुगड़सिम आरोबाव फोनांजाबनाय दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।